बाय लोगोफोर आंनि रासनि दैमारि चेनेलाव बयखौबो बरायहरनाय थालायबाय स' नै थांनो ओंखारलायबाय बालिपारायाव बयलार दाना लायनो थाखाय बयबो जोबजासिम नायनानै मोजां मोनोब्ला लाइक शेयार कमेन्ट खालामना हो लोगोफोर जोङो दा बहा थांगोन नायलांबाय थादोलाय आंनिया लोगोआ नेबाय थादो राङापारायाव लोगोनि थाखाय हेलमेट लायासै आं बेहाबो हेलमेट दंखायो बायदेवनि न'आव थांग्रोनांगोन जोङो कालेक्सन दोङो जोंहा मान्थलि कालेक्सन 1 तारिखनिफ्राय 10 तारिखसिम होयो आरोना जोङो बिनिखायनो दिनै थांनो ओंखारबाय बायदेवनि न'आव थांग्रोनानैसो बालिपारायाव थांगोन आरो जों स' बिदिब्ला लोगोफोर बयबो नायलांबाय थादो चलो बानायबाय लोगोफोर जोङो दसे सानदे नालाय माथो खालामना थानो उन्दुनो ओंखारदोंमोन उन्दुनो ओंखारनायावबो उन्दुबाबो बेमार जायोना बिनिखायनो जोङो माने उन्दुआलासिनो दुगै दै लोबै देलायनानै ओंखारलायबाय जोङो दसे जोङो टाउनथिं बेरायहैनोसै बायदेवनि न'आव थांगोन आरो बिनि उनाव जोङो बालिपारायाव थांनोसै नायलांबाय थादो लोगोफोर बयबो नै जोङो बायदेवनि न' मोनफैबाय बायदेवा दोङोना गैया बायदो इथि गाजुनिफ्राय बायदेवनि फुलफोरानो जि मोजां एकदमबारे नायनो बरिया बायदेवनि फुल बागानानो इमान बरिया बायदेवना ना ओइ थिखांलाय मोनजोयनि गोलैबाय इयो टाबा मोनसे ओइखौ नायनो आङो फुल बिबार बारनो नागिरनायखौ नैबेखौ लानो नागिरदो आरो बायदेव इटु पुलि बनावनाय आरो ফুল ফুলিব বিচাৰিছে ন ইটো ইটো কোনফালে বনাইছে আৰু ইটো বাইদেৱে কোনা কোনি বনাই ৰাখে দেই बालिपारा सेन्टाराव मिठाइ लादो जोङो नै जि बरिया मिठाइ दोङो ना আমি বালিপাৰা আহি পালো দানা লৈ যাম আৰু লৰা নিচিনা লৈ যাম এতিয়া মোটা নিচিনা ন মুঝে নাইছি দাদা অকমান খোৱাই কৰি দিও না দে এ দাদা থাকিব লাগি খাব দে মুখ নখাব দে খোৱাই কৰি দিও আয়া ইমান দিগদাৰ ন দখনা পিন্ধিছে দেই ভালকে দখনা লগত চলাব পাৰাকে দিও থ্যাংক ইউ বৰিয়া নাই जोङो लामायाव जोंनि राङापारानि 2 नम्बर रेल गेटआव पुलिसफोर दोङो नालाय गारि हेलमेट हमनायफोरा माने जोंनिनो सिनाखि सासे फंबाय बर' दोङोमोन दै गांसोदोंमोननो बिनिखायनो दै लाबो आब' होनना बुंबाय बिनिखायनो दैबो बिबाय मिठाइबो बिबाय ओमफ्राय मिठाइबो दैबो लाबनानै होफैबाय जों बिराद गोजोननाय मोनबाय पुलिसफोरा जि मोजां नांबाय आरो
होबोबाय जोङो साब्रै दोङोमोन साब्रैनो कुसुरि मोनब्रै आरो दै बथल मोनब्रै होबोबाय आरोना राङापारा मोनफैनानै साहा लोंखांलायबाय एबार थांनोसै साव लोगोफोर बयबो जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ बाय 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 बाय